जोंनि समाजा जुदि बे सेंग्राफोरखौ जुदि हमथानो हायाब्ला जोंनि भबिष्यतआ खोमसि बेखौ जों बुजि मोननानै बिनि सायाव जों सिन्था खालामनो बाध्य जादों खारन मोनसे बाथ्रा दङ दिनैनि लाइमोनानो गाबोननि दैदेनगिरि दिनैनि इयुथ्सआ गावनि फिउचार जोंनि इयुन बिथांमोना बे जोंनि इयुना दिनैनि लाइमोना गाबोननि दैदेनगिरि जि बाथ्रा दङ गाबोन दैदेनगिरि जानो थाखाय दिनै जोंनि लाइमोनफ्रा मा अबस्थायाव दङ गांजाया जुदि बिथांखौ आक्रमण खालामबायबा ड्राग्सआ जुदि बिथांखौ साग्लोबबायब्ला बियो गाबोननि समाव दैदेनगिरि जाहैनो हानाय नङा बेखौ बुजि मोननानै जोङो गाबखांनाय फैदों जे फैबाय थानाय 20 आरो 15 बोसोरनि गेजेराव जोङो गामिनि दैदेनगिरि नागिरना मोननाय नङा नामा मोनसे थानसालिनि दौरि जानो थाखाय जों मानसि मोननाय नङा नामा मोनसे ब्रह्म मन्दिरनि पुरहित जानो जोङो मानसि मोननाय नङा नामा मोनसे चार्चनि पास्टर जानो जोङो मानसि मोननाय नङा नामा मोनसे गामिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि जानो जों मानसि मोननाय नङा नामा बेखौ जोङो सिन्था खालामनानै मोनदों आरो बिदिहाय जोंनि जि हाथियारनि जि संग्राम बे गेलेनाय नङामोन बे फावथिना नङामोन जाथिया बुहुमनि बिखायाव जेरैखि जाया थांना थानो मोननांगौ होननानै जोंनि बिर जोहोलावफ्रा जिउ बावबोदों बेवहाय दिनै जोङो गावनि मावनांगौ गथै समफोरखौ दोनथ'नानै जोंनि समाजनि मेलेमजिबि सुबुंफोरजों जों सावरायनाय बे हाबाफारिफोरखौ लादों आरो जेरैखि जाया जोंनि गाज्रि जानाय भबिष्यतखौ जोङो हमथाथारनांगौ बिबाना जोंनावनो दङ होननानै जोङो सान हर खामानि मावदों रायजो राजा नोंथांमोन खारन दिनै जों बुहुमनि जारिमिनखौ जेब्ला नायो जों बुजि मोनगोन जाय हारिया दिनै बुहुमनि बिखायाव जौगादों गावनि सिनायथिखौ दिनै बुहुमनि बिखायाव लाबोनो हादों बिथांमोना हदायनो गाज्रिखौ ना अब्ला जोंनि सिनायथि जोंनि हारिनि इयुन जों गासैखौबो गोग्गो खालामना लानो हागोन आरो जौगानाय मोनसे हारि हिसाबै जों बुहुमाव गाव गावखौ दाफुंनानै लानो हागोन गोदो जोंनि आफादगिरिया बुंलांबाय गोदो जों हारसिङै मावदोंमोन जों हारसिङै नाजादोंमोन नाथाय जोङो जेसेबां माने जोंनि जेसेबांखिनि गोहो दङ बे गासै गोहोफोरखौ दिनै जोङो बाहायनायनि उनावबो जोंनिफ्राय जोंनि जेंनाफोरखौ जों फोजोबनो हायाखै तास गेलेनायनि जेंना दिनैबो दङ गोदो गोबां तास जाहोबोबाय थेवबो हायाखै दिनै बबेबा जायगाफोराव दिनै जों मिथियो टिरफोरा दिनै सोलिनानै दङ जायफोरा दिनै सोरखारनि नोजोरावबो गाज्रि समाजनि दिनै रांखावरि अबस्थाखौ दिनै गाज्रि लेभेलजों लाङो बेबायदि गेलेनाया जोंनि जायगाफोराव जायगा मोननानै दङ थावनि मोननानै दङ थ' बेबायदि जेंनाफोरखौ दिनै जोङो रायजोनि गेजेराव लांनानै रायजोजों सावरायनानै मोनसे थांखियाव गसंहोयोब्लासो जोंनि बे जेंनाखौ जों गैया खालामनो हागोन बे बाथ्राखौ जोङो फोथायनानै जों रायजोनि गेजेराव फैदों दिनै जों नुदों बुहुमनि बिखायाव जाय हारिफोरा दिनै जौगालांदों आं दहाय बुंनाय बायदिनो गासै गाज्रिफोरखौ बिथांमोना नागारदों मोजांखौ बिथांमोना गावसोरनि गोरबोआव बोजबनानै लादों आरो बेबायदि जौगालांदों जाय मुवानिफ्राय जोंनि गथ'फोरखौ जोंनि लाइमोनफोरखौ जों माबोरैहाय गोजानाव लाखिनो बिनि सायाव दिनै जों रायजोआ सांग्रां जानांगोन खारन जाय गथ'फोरा दिनै ड्राग्सआव एडिक्टेड जानानै दङ बिथांमोना जोंनि भबिष्यतमोन बिथांमोना जोंनि डक्टर जानांगौमोन इन्जिनियार जानांगौमोन बे खायजामाथि ओनसोलनि मास्टारफोर बिथांमोना जानांगौमोन जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि जि माने डेभेलपमेन्ट ब्लक बिनि बिडिअ बिथांमोना जानांगौमोन बिनि इन्जिनियार बिथांमोना जानांगौमोन जोंनि PWD अफिसनि इन्जिनियार एक्जिकिउटिभ इन्जिनियार बिथांमोन गथ'फ्रा जानांगौमोन नाथाय दिनैनि तारिखाव बिथांमोना ड्राग्सजों बेंगुरा जानानै थाबाय दुखुनांथावना मोजां सेंग्राफोर जायफ्रा इंलिश मिडियामाव फरायनाय गथ'फोर बेबायदि मोजाङै रायजो राजाफ्रा बाहागो लादों आरो जोंनि सिन्ताधारा जोंनि साननाय हनायफोरखौ रायजोफ्रा बुजिदों आरो रायजोनि लुबैनाय आरो हास्थायनायखौ जोंबो मोनथिदों आरो बेबायदि बिथांखिखौ रानज्लायनाय बा सावरायलायनाय बे हाबाफारिया जोंनि गेजेराव जोबनानै फैगोन थ' बेबायदिहाय जों थांखि लानानै खामानि मावबाय थादों भैरबकुन्दनि जि मोनसे थासारि आं बेखौ बुंनो हास्थायदों जोङो बे मिथिंगाखौ रंजानो थाङो मालाब्ला ओरै गुबुन हादोर भुटान अरुणाचल प्रदेशनि जि बर्डार नुदों डिग्री खालामबाय थादों जायफ्रा स्कुल लेभेलाव दङ बै गथ'फोरा मोनसे ग्रुपआव सानसेयाव 30टा 40टा ग्रुपफोरा हदायनो निसा खालामबाय थादोंमोन सोरबाया जौ लोंदों सोरबाया गान्जा सोबदों सोरबाया ड्राग्सबो लादों आरो फैनो रोङा फेनानै हरनि 2टा 3टायाव फैनाय बेबायदिबो जारिमिनफ्रा गोरोबथायाव बेरखाङाखै बेखौ दिनै जों रोखायै बुंनो हायो थेवब्लाबो दिनै जों हार मानियाखै बुहुमाव जेसेबांसिम बर' हारिया थांना थागोन बेसेबांसिम जोङो जोंनि जेंना जेंसि बा हारि जौगानायनि सायाव समाजनि जौगानायनि सायाव जों खामानि मावगोन होननानै जों सिद्धान्त लानानै मोजां न'खरफोरा दिनै ड्राग्सजों गोरिब जानो थांबाय थादों थ' बेयावहाय आइफोर आफाफोर जोंनि बेबायदि गाज्रि समखौ जोंनो हारिखौ जेबो खहा खालामाखै होननानै जों दिनैनि तारिखाव जों रोखायै बुंनो हायो नाथाय जायफोरा कमार्शियेल बेसिसाव रांखावरिनि थाखाय दिनै जुमायखौ सावनानै फानबाय थादों बियो खिन्थु जोंनि समाज आरो बे जौ सावनानै फानग्रा न'खराबो मोनसे गाज्रि लामाजों थांबाय थादों बेवहाय जों 1000 बोसोर 200 बोसोर 300 बोसोर 400 बा 500 बोसोर जोङो जौ सावनानैनो जों सोलिबोबाय जोङो सायख'दोंमोन नै जों बयबो आखाइ खबनानै होगोन NDP खौ दिनै डिस्ट्रय खालामनाय लोगो लोगोनो दिनै जोंनि बर'फ्रा बर' सेंग्रा सिख्ला आरो ड्राग्स जाग्राफ्रा बारानिफ्राय बारा जाबोनो हमदों
मानो होनोब्ला बिसोरबो मिथिगौ दिनै जोंखौ होबथाग्रा जोंखौ दबथायग्रा जोंखौ सासन होग्रा गैलिया बेनिखायनो जों रावखौबो गिनांगौ गैलिया होननानै बिथांमोना गोसोबायदि दिनै बारानिफ्राय बारा जाबोगासिनो दं बेयाव आङो बिथांमोननि बे मोनसे थांखि लानायखौ आं जोबोद मोजां मोनदों जाहाथे बिथांमोना नैबे मोनसे प्रसेसखौ लानायखौ आङो लाथारनांगौ मावथारनांगौ होननानै आंनि तरफनिफ्राय आं बिथांमोनखौ खावलायहरबाय बेखिनियानो आंनि फंनैसो बुंनांगौ